Hello everyone. दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 मैथमेटिक्स सोंनाय बिदां 4.3 नि नैबे नम्बर 3 क्वेश्चन्सनि नैबे नम्बर 2 क्वेश्चन्सखौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे नम्बर 3 निनो नम्बर 1 आरो नैबे नम्बर 2 आरो नम्बर 1 आव जेसेबां क्वेश्चन्सफोर नुदों नोंसोरो बेखौ माबोरै सल्व खालामनांगौ आं बेखौ सल्व खालामनानै होजोबखांखाबाय। नोंसोर बेफोर भिडिअफोरखौ नायनोब्ला नैबे दा नायबाय थानाय भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव आं लिंक होनानै दोनखादों। बे लिंकफोराव नोंसोरो थुनानै नायहैनो हागोन। लोगोसे सोंनाय बिदां 4.2 4.1 बेफोरनि क्वेश्चन्सफोरखौ आं सल्व खालामनानै होजोबदों। नोंसोर बेफोरखौ नायोब्ला निश्चय दिनैनि बे सोंनाय बिदां 4.3 नि नम्बर 3 नि नैबे 2 क्वेश्चन सल्व खालामनायखौ साबसिन बुजिगोन होननानै आं गेरेन्टि होनो हायो। ओंखायनो नोंसोर बे भिडिअफोरखौ नायथार आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोनांथार होननानै सानदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायलांखांनायनि उनाव जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामनानै होनो दाबाव। स' मा सोंदों फै जों नायना लाग्रोनि। मा सोंदों गाहायाव होनाय समानथायफोरनि रोदाफोरखौ दिहुननांगौ। जों मा दिहुननांगौ नैबेनि रोदाफोरखौ दिहुननांगौ। माने जोङो x नि भेलु दिहुननांगौ। अके इंलिश मिडियामना मा होनना बुंदों नाय फाइन्ड द रुट्स अफ द फलोइंग इक्वेशन्स। माने जों मा दिहुननांगौ रुट्सखौ बोरै दिहुननांगौ आं 4.2 आव मोजां फोरोंखाबाय आरो 4.3 आवबो नैबे नम्बर 1 आरो नम्बर 2 आव मोजां फोरोंखादों। मोजां नाय नोंसोरो। स' नायलांदो बोरै सल्व खालामनांगौ। अके नाय गिबियावनो जोंहा मा होनाय दं जों बेखौ लिरना ला आरो नैबाव होनाय दङ x इज नट इकुवेल टु -4 आरो कमा 7 माने x नि भेलुआ -4 आरो 7 जानो मोना होनना बुंदों। x नि भेलुआ नैबे x नि जायगायाव जों -4 लानो हाया, x नि जायगायाव माने 7 लानो हाया होनना बुंनाय जादों। मानो लानो हाया बिनि मेन खारना बेनो 1/0 जागोन 1/0 जागोन। 1/0 जायोबाथ' जोंहा जेबो नाम्बारानो थाहैनाय नङा। 0/1 जानो हागोन खिन्थु 1/0थ' जानो हायाना बयबो नोंसोर बेखौ मिथिखागौ। अके ओंखायनो बावहाय x नि भेलुआ -4 आरो 7 जानो हाया बे बाथ्राखौ बिसोर बुंनानै दोनखाबाय। स' नायलांदो होमबा जोङो माबोरै सल्व खालामगोन। बेबायदि टाइपनि कुइसन्स फैयोब्ला बेखौ जेब्लाबो सिम्प्लिफाइ खालामग्रोनांगौ। अके माबोरै सिम्प्लिफाइ खालामग्रोगोन जों बेखौ एलसिएम लानानै बा जों माल्टिप्लाइ खालामनानै जों एलसिएम लाबा मा जागोन बेवहाय मा दं x+4 दं बेवहाय मा दं x-7 दं। होमबा एलसिएम लाबा मा जागोन बेजोंथ' डिभाइड जालायलाया। होमबा जेब्ला डिभाइड खालामलायनो हाया जों मा खालामलायगोन बिसोर मोननैखौबो जोङो एलसिएमाव माल्टिप्लाइ खालामनानै मोननैखौनो एलसिएम लागोन माने दुसासा लागोन। x+4 आ x-7 खौ डिभाइड खालामनो हाया, x-7 आबो x+4 खौ डिभाइड खालामनो हाया। अब्ला मा जायो एलसिएमा बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामनानै मोननायानो जायो। जेरै 2 आरो 3 नि एलसिएमा मा होमबा 2 × 3 बेसेबां 6 नङा होमबा। एलसिएम लानायखौथ' बयबो मिथिखागौ। अके दानिया एलसिएम लाखांनायनि उनाव मा खालामनांगौ डिभाइड खालामहरनांगौ। माने मा जागोन नैबे x+4 आ नैबे x+4 आरो x-7 खौ डिभाइड खालामहरनांगोन। होमबा डिभाइड खालामहरबा मा जागोन x+4 x-7 खौ डिभाइड खालामनांगौ सोरजों नैबे x+4 जों। होमबा सोर दानजागोन x+4 दानजागोन। होमबा सोर थागोन डिभाइड खालामखांनायनि उनाव x-7 बा x-7 आ गोजौनिजों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन x-7 आनो। अके ब्रेकेटाव हो माइनासआ माइनास। दानिया बेबायदिनो नैबे x-7 जों बेखौ डिभाइड खालामहरदो माने x+4 x-7 खौ। होमबा मा दानजागोन नायलाय नोंसोरो मा दानजागोन x-7 दानजागोन। सोर थागोन x+4 बे x+4 डिभाइड खालामखांनानै बेनिफ्राय बेजों बेखौ डिभाइड खालामहरबा जोंहा x+4 थानायखौ जों 1 जों माल्टिप्लाइ खालामबा जों बेखौनो मोनगोन x+4 खौनो मोनगोन। होमबा गोजौआव मा दङ बेहा 11 दं गाहायाव 30 दं बेखौ बेनो बिलिर। दानिया नाय सिम्प्लिफाइ खालाम बेखौ। सिम्प्लिफाइ खालामबा मा जागोन बियो मा जायो नायनि जोङो x-7 आरो बे गोजौनिखौ खालामग्रोनोसै ब्रेकेटखौ बोखारग्रोना ला। होमबा मा जागोन बे प्लास x ना बे माइनासजों प्लासजों मा जागोन -x बे +4 जों माइनासजों -4 जाबाय। होमबा बेयाव x+4 आरो x-7 आ मा जागोन नाय x+4 x-7 खौ सिम्प्लिफाइ खालामबा मा जागोन नाय माब्रै सिम्प्लिफाइ खालामनांगौ x+4 x-7 सिम्प्लिफाइ खालामबा मा जागोन बियो बे x आ x जोंबो माल्टिप्लाइ जागोन। होमबा x जों x माल्टिप्लाइ जाबा x² आरो x आ -7 जोंबो माल्टिप्लाइ जाबा मा मोनगोन -7x। बेबायदिनो 4 जों x जों +4x +4 जों -x जों -28। स' बेखौ माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो जोंहा x² -7x +4x माइनास मा मोनो 28 इकुवेल टु बिथिं दङ 11/30। अके क्लियार जाबाय। होमबा नायदो बे x बे -x मा जागोन दानजागोन ना +x जों -x जों जोंहा मा जायो दानजायो आं दानबाय नै +x -x दानजाबाय। बेनिफ्राय नैबावहाय दानजागोन नामा नाय दानजानाय जेबो गैया x² -7x +4x -28 बिसोर मोननैजों दानजाया। माने मा जागोन बियो आं नैबेजों लिरनि बे जागोन x² -3x -28 बिसोर सानैजों
माइनास 7x जों प्लास 4x जों बुलायलायनानै मा थागोन माइनास 3x होमबा गोजौआव मा थाखो माइनास 7 आरो माइनास 4 लोगो जानानै बेसेबां जागोन माइनास 11 अके बिथिं दङ 11/30 दानिया नायदो नोङो नै बिथिंबो 11 दं बिथिंबो 11 दं बेखौ मा खालामनो हायो बोखारनो हायो होमबा बोखारबा बिथिं मा थागोन बोखारबा माने डिभाइड खालामलायनो हायो होमबा बिथिंबो 1 थागोन बिथिंबो 1 थागोन अके बिथिंबो 11 जों डिभाइड खालामबाय बिथिंबो 11 जों डिभाइड खालामबाय होननानै साननानै ला जेनेबा ओरै दंमोन आरो जेनेबा बिथिं मा दंमोन 2 दंमोन बिथिं मा दंमोन 2 दंमोन अके हमना लाबाय 2/5 बिथिं दङ 2/7 बिथिंनिखौबो 2 जों डिभाइड खालामबाय बिथिंनिखौबो माजों डिभाइड खालामबाय 2 जों डिभाइड खालामबाय अब्ला मा थागोन 1 1 थालांगोन ना बे रोखोम आरो अके होमबा मा थालांखो -1 x स्क्वायर माइनास 3x माइनास 28 थालांबाय बिथिं थालांबाय 1/30 होमबा मा जागोन बियो बेखौ जोङो बेलथायना होयोब्ला अके बेलथायना होलाय बेखौ बे बेलथायबा बेबो बेलथायफागोन दै होमबा बे बेलथायबा मा जागोन बे माइनासखौ बलिद मा जागोन x स्क्वायर माइनास 3x माइनास 28 बाय मा जागोन 1 जागोन ना 1 खौ जों लिराबाबो जेबो नंला होमबा बे मा जागोन बेलथायबा 30/1 जागोन 1 खौ जों लिराबाबो जागोन नों जुदि बेखौ बुजियाखैब्ला बेखौ मा खालाम नों बेजों माल्टिप्लाय खालाम अके 30 जों -1 जों माल्टिप्लाय खालाम बेनिफ्राय बेजों माल्टिप्लाय खालाम x स्क्वायर माइनास 6 माइनास 28 खौ सोरजों माल्टिप्लाय खालाम 1 जों माल्टिप्लाय खालाम क्रस माल्टिप्लाय खालाम होमबाबो जागोन जुदि बेबायदि बाथ्राखौ बुजियाखैबा आं लिरनाय बायदिखौ बुजियाखैब्ला जुदि बुजिबायब्ला नोंसोर मा खालाम बेखौ बेलथायनाय माने मा बेबो बेलथायफानाय अके मानो बेलथायफागोन बिसोर मोननैजों इकुवेल माने बेनो बे होननाय जादों जेरै आं बेखौ बेलथायबा बेखौ आं जुदि ओरै बेलथायबा बै मोनसेयाबो ओरै बेलथायफालांदोंना बेबायदि आरो जेनेबा अके बेबायदिनो जुदि आं बेखौ गोजौआव लिरो बेखौ गाहायाव लिरो अब्ला बिसिनिखौ आं गोजौआव लिरनांगोन बेखौ गाहायनिखौ गोजौआव लिरनांगोन गोजौनिखौ गाहायाव गाहायनिखौ गोजौआव लिरनांगोन बेखौ बेलथायबाबो बेबो बेलथायफागोन अके जेबो सिम्प्लिफाइ जेबो गोरा गैया बियो जेबो गोरा बाथ्रा गैया बावहाय आं सानो बुजिबाय नोंसोर बा ब्रेकेट बोखारबा मा जागोन बेयो माइनास x स्क्वायर माइनास प्लास 3x माइनास प्लास 28 इकुवेल टु बेखौ बिथिं लाबोलाय प्लास 30 खौ बिथिं लाबोबा मा जागोन -30 बिथिंथ' जेबो गैला रावबो गैला बिथिं मा थाबाय 0 अके दानिया नाय माइनास x स्क्वायर प्लास 3x प्लास 3x बिसोर लोगो गैया नोंसोर सानैया लोगो दं नै प्लास 28 माइनास 30 बिसोरो गथा नाम्बार अके गथा अनजिमा बिसोर मोननैजों बुलायलायबाबा जागोन -2 थागोन ना इकुवेल टु मा थाबाय 0 दानिया नों मा खालाम बेखौ मोनसे खामानि माव बे माइनास x स्क्वायरखौ बेयाव दोनबाबो नो प्रब्लेम नो डाउट नो प्रब्लेम नाथाय नों बेखौ प्लास खालामनाय प्लास खालामबा नोंहा बेहतरिन जागोन माने साबसिन जागोन बेखौ आं जेब्ला माइनासखौ प्लास लिरो अब्ला नैबे प्लासआ मा जायो माइनासआ मा जायो प्लास जायो बिथिंथ' मा जागोन 0आथ' माइनासबाबो 0बाबो एखे प्लास 0बाबो एखे ओंखायनो बेखौ 0खौ 0 लिरबाय बे सिन सोलायनाय नियम गोसोआव लाखि रावबो टिचारा नोंसोरनो बे नियमजों खोन्थायाबो जानो हागौ आं खिन्थाखाबाय सिन सोलायनायनि मोनसे नियम दङ माइनासखौ प्लास लिरो माइनासखौ आं जुदि प्लास लिरोबा बाखिखिनि प्लासआ मा जालांगोन माइनास बाखि माइनासआ मा जागोन प्लास जागोन गोसोआव थागोन ना आं खनसे बुंबावनि मोजां खोनासं सिन सोलायनायनि नियमा बेनो नैबे माइनासखौ आं जेब्ला प्लास लिरगोन अब्ला बाखिखिनिया सोलायलांफाजोबगोन सिना प्लासआ माइनास जागोन माइनासआ प्लास जागोन अके बे सिन सोलायनायनि नियम बे मोनसे टेकनिक माखासे टिचार्सफ्रा नोंसोरखौ माइनास कमन लाबाय बा माबा मोनसे होननानै बुजायनो हागौ बेबायदिबाबो नो प्रब्लेम खिन्थु नोंसोरो बेसेबां बेले बेजेजों थांनाङा नोंसोर मा खालाम डाइरेक्ट माइनासखौ प्लास लिर होमबानाय लोगो लोगो बाखिखिनियाबो सोलायलांफाजोबगोन होमबा सोरबा सानो हागौ 0 मानो माइनास जायासै 0 माइनासबाबो एखे प्लासबाबो एखे आं बुंखादों 0 मिन्स 0 अके होमबा नाय होमबा x स्क्वायर माइनास 3x प्लास 2 फैबाय जोंखौ मा दिहुननो थिनदोंमोन बिसोर रोदा दिहुननो थिनदोंमोन माने x नि भेलु दिहुननो होदोंमोन अके जेब्ला x नि भेलु दिहुननो होयो बियो जोंहा नैबे समानथाया ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 फर्माव फैबाय दायो बे मा फर्माव फैबाय ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 फर्माव फैबाय नो डाउट बियो नैबे फर्माव गैद्राया होमब्लाबो जों बेखौ बे फर्माव लिरनो हायो लिरलायनो गोनांथि गैया आं बुजायदोंसो जोंहा बावहाय x स्क्वायरजों थाफानाया मा जायो a जायो x जों थाफानाया b जायो गोसोआव लाखि हारसिं थानाया c जायो होमबा x स्क्वायरजों थाफानाया सोर 1 बेनिफ्राय x जों थाफानाया सोर -3 माने b आ सोर -3 बेनिफ्राय हारसिं थानाया सोर c आ सोर 2 अके इक्वल टु 0 होमबा जों बेखौ मा खालामसै दायो नाम्बार 1 होनानै लाथ'नोसै नाम्बार 1 समानथाय अके जों मा खालामगोन बेखौ नैबेजों रुजुगोन जों माजों रुजुगोन नैबे समानथायजों ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 समानथायजों रुजुगोन
अके होमबा मा जागोन बेवहाय इया सोर 1 जागोन मानो होनबा एक्स स्क्वायरजों थाफानाया इ जायो आरो एक्सजों थाफानाया मा जायो बि जायो होमबा बेवहाय लिरदो बेखौ डाइरेक्ट लिरदो नों बेवहाय बा इंलिश मिडियामना हियर लिरबानो जाबाय हियर इया बेसेबां 1 बिया बेसेबां -3 सिया बेसेबां 2 अके अके आं बे मेथडजों बानायगोन दै गोसोआव लाखि जेब्ला नोंहा बे लेभेलसिम सौफैबाय माने नैबे लेभेलसिम सौफैबाय ax स्क्वायर प्लास bx प्लास इक्वल टु 0 लेभेलसिम सौफैबाय अब्ला नोङो मोनथाम आदबजों x नि भेलुखौ दिहुननो हायो एबा रोदाखौ दिहुननो हायो मा आदबमोन गोसोआव दंना नोंसोरो मा आदब गोसोआव दंना दे आं लिरनानै होस्रानोसै नै मा आदबमोन रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब नाय बे मोनथाम आदबजों जों बेखौ सल्भ खालामनो हायो बे लेभेलसिम सौफैबाथाय जोङो मा हाजों रोदा सानजाबगिरि आबुं बर्ग आरो जौगानि मावसुलु इंलिश मिडियामाव रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबखौ फेक्टराइजेसन होनना बुङो आबुं बर्ग खालामनायखौ कमप्लिटिं दा स्क्वायर मेथड होनना बुङो आरो जौगानि मावसुलु बाहायनानै बेखौ इउजिं क्वाड्रेटिक इकुवेशन होनना बुङो आं नैबे मेथडखौ बाहायदों दायो दै नाम्बार 3 खौ नोंसोर बेखौ बेजों माबोरै सल्भ खालामनांगौ बेखौ मिथिनोब्ला 4.1 आरो 4.2 सल्भ खालामनायखौ नायबानो बुजिगोन 4.3 नि नाम्बार 1 आरो नाम्बार 2 कुइसन सल्भ खालामनायखौ नायबानो मोजां बुजिगोन ओंखायनो आं नोंखायनो खावलायखादों नोंसोरखौ नायनो थाखाय होमबा आं बे 3 खौ बाहायनानै आं माबोरै सल्भ खालामगोन नाय 3 खौ बाहायनानै सल्भ खालामनायनि सिगां नोंसोरो नैबे लेभेलसिम सौफैग्रोनांगोन बे लेभेलसिम सौफैखांबाथाय इया सोर एक्स स्क्वायरजों थाफानाया जागोन बिया सोर एक्सजों थाफानाया जागोन आरो हारसिं थानाया मा जागोन सि बेखौ खनसे लिरना लाग्रोदो बेनिफ्राय मा लिरदो फर्मुलाया नैबे बे फर्मुलाजों बानायबा फर्मुलाया नैबे जायो मामोन -b प्लास माइनास रुट अभार बी स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय मा जायो 2a बे फर्मुला अके आं सानो बुजिबाय नोंसोरो नाय एक्सआ एक्स माइनासआ माइनास बिया सोर एनै बिया सोर -3 फज'दो ग्रोब फज'लां बिया सोर -3 स्क्वायर जागोन मानो होनबा बी स्क्वायर नङा होनबा बी माने -3 होनबा बी स्क्वायर जागोन नै मा -3 होल स्क्वायर माइनासआ माइनास 4आ सोर 4आ 4 आनो इया सोर इया सोर एखौ फज' 1 आरो सोर c खौ फज' c आ फज' सोर 2a माने a आ सोर 1 बिसोर 4ac आ मा जाना दङ 4 into a into मा जाना दं c जाना दं बेखौ गुसुङै मा लिरदों 4ac गोसोआव लाखि बे बाथ्राखौ होमबा मा जागोन नाय 2 1 जा 2 माइनास ब्रेकेटनि बेजोंबो मा जासिगोन +3 बयबो मिथिखागौ क्लास 10 लेभेलसिम सौफैनायाथ' बेखौ बयबो मिथिखागोन -3 होल स्क्वायर माने मा जागोन +9 जागोन बिसोर मोनथामजों माल्टिप्लाइ जागोन मानो होनबा 4ac आ माल्टिप्लाइ जाना दङ 4 into 1 4 4 into 2 बेसेबां जागोन 8 आदसा नायलां बे मा जागोन 9 निफ्राय 1 खौ माइनास खालामबा √1 2 आ 2 अके 2 आ 2 होमबा मा जागोन नोंसोरथ' मिथिखायो माथो √1 माने मा 1 आनो √1 means 1 आनो होमबा मा जागोन बिनिफ्राय जों मा मोनगोन x इक्वल टु मा मोनगोन 3 + - 1 by 2 मानो √1 आ 1 जायो मिथिखायो माथो नोंसोरलाय 1 खौ जों मा लिरनो हायो गोसोबा 1 स्क्वायरबो लिरनो हायो बा स्क्वायरजों 1 जों मा दानजालायो नोंसोरथ' मिथिखायो स्क्वायरजों रुटजों दानजालायो दै सरि स्क्वायरजों रुटजों दानजानानै माला जागोन 1 ल' थागोन अके होमबा मा जों x इक्वल टु मा मोनबाय 3 + - 1 by 2 बेखौ जोङो एबार मा लिरगोन ओरैबायदि लिरगोन नायलां आচ্ছা बेखौ नोट खालामना ला नोंसोरो आङो नोट खालामना लानो बेखौ खावलायबाय जों मा मोनखो x नि भेलुखौ आं खनसे लिरफिनि x खौ जों मा बेसेबां मोनखो 3 + - 1 by 2 मोनबाय बिनि उनाव मा लिरनांगौ बेखौ मोनखांनायनि उनाव नोंसोर लिरदो देयरफर x खौ जोङो x जों खनसे प्लास लिरगोन आरो खनसे मा लिरगोन माइनास लिरगोन x इक्वल टु जों खनसे प्लास लिरगोन खनसे मा लिरगोन माइनास लिरगोन बिनि मिनिङा मा x आ 3 + 1 by 2 बो जागोन बा x आ मा जागोन होननाय जादों 3 - 1 by 2 बो जागोन होननाय जादों नालाय जों बेबायदि लिरनो हागोन आरो स' मा जागोन बेयो नायलांदो 3 + 1 माने 4 देयरफर x इक्वल टु बेसेबां बेखौ डिभाइड खालामबा बेसेबां जायो 2 बेसेबां जागोन 3 - 1 माने 2 2 जों 2 डिभाइड खालामबा 1 देयरफर x इक्वल टु 1 होमबा जों x नि भेलु मोनहैबाय नङा होमबा मोनसेया 2 आरो मोनसेया 1 बेनो दिहुननो गोनां रोदा देयरफर दिहुननो गोनां रोदाया होनना लिरदो दिहुननो गोनां रोदाया बेसेबां 2 आरो 1 इंलिश मिडियामफोरना लिरदो रिक्वायर्ड रुट्स आर 2 and 1 बास गोरलै नङासै जोङो बे सेम कुइसन्सखौनो नैबे नाम्बार 1 आरो नाम्बार 2 जोंबो सल्भ खालामनो हागौमोन नैबेनिफ्राय दै नैबेखौ मोनखांनायनि उनाव दे
बेखौ माबोरै सल्भ खालामनांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों फोरोंला, मानो होनबा भिडिअआ गोलावद्राय जागोन। गोबां कुइसन्स दंबावो सल्भ खालामगोन आं उननि भिडिअ, जेरै नैबे नाम्बार 2, नाम्बार 4, नाम्बार 5, नाम्बार 6खौ आङो गुबुन गुबुन आदबजों सल्भ खालामगोन। नो डाउट नाम्बार 1 जों हायाबा नाम्बार 2 जों खालामनो हागोन, नाम्बार 2 जों खालामनो हायाबा नाम्बार 3 जों खालामनो हागोन। सबसे इजिसिना जोंहा नाम्बार 3 आरो नाम्बार 1आ सबसे इजिसिन। नाम्बार 2खौ फ्राय स्टुडेन्टसफ्रानो गोरा मोनो, ओंखायनो आं बांसिन नाम्बार 1 आरो नाम्बार 3खौ बाहायनानै सल्भ खालामगोन। अके, स' उननि भिडिअआव नोंसोरनो नैबे नाम्बार 2खौ सल्भ खालामनानै होगोन आरो नाम्बार 4 फैगासिनो दं, नाम्बार 5 बे गासिखौबो आं सल्भ खालामलांजोबगोन। नोंसोरो भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंखौल' सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। स' दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय। भिडिअखौ बुजियाखैब्ला गले गले नायफिननो थाखाय आं खावलायबाय आरो मोजाङै लिरना लानो थाखाय खावलायबाय।